이거를 गोजांबाय बिराद गोजांबाय अन्थाव बाथावनो हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायगिरि नोंथांमोनाबो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै होदो आरोना अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर जोंना बेसेबां आवगायबाय आरोना खामानिया नै बिटिखौ थिखोनो हाबाय लोगोफोर बेलाय माने आं मैया भिडिअखौनो बानायनाय जायासै नैबे खामसालिनियाबो थिखोखाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेवहाय आं खिन्थादोंमोन जे सिगाङावहाय हाखौनो माने माप खालामदोंमोन आरोना जखा लादोंमोन ओमफ्राय दा नै खिरखिखौ मोनथाम खालामबाय आरोना नै 1 2 3 3था खोरखि जाबाय नै लोगोफोर माने बेयाव खोरखियानो गैखायामोन नालाय दा खोरखि होनाय जाबाय थ' साबसिन जाबाय आरो ओमफ्राय नैबेवहाय बेबायदि कर्नार थासिगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना नुगोन आरो उनावहाय माबायदि जायो दा नै फुरा दै लुखांबाय फुंनि सम नालाय गालाय गुजाय आरोना लोगोफोर मोनसेबो जायगा मोजां गैला नैबेवहाय माने एसे गावराम गुराम दंमोन नालाय लोगोफोर नैबे रुमावहाय ओमफ्राय बेखौबो बिदि देख'फिनबाय ओमफ्राय माने बेबायदि देख'नानै गोदान खालामफिनोब्ला माने गोरा जायो जाहैदों आरोना 10 बोसोरनि उनाव माने गावबाय बेफोरबायदि होनदों आरो लोगोफोर थ' मोजांल' जाथोंसै बेबायदि होननानैहाय माने जोङो दानख'बाय आरोना बेबायदि माने गावराम गुराम जानायखौ आरो सानाबो नै लोगोफोर सानाबो जौबोबाय माने दा 8थाथ' नङा 8:30 जाबाय आरो लोगोफोर 8:30 जाथारबाय नै साना जारां जाबोबाय आरो सान जारां जाबोबाबो खामानि गैला लोगोफोरहा जि जोमानो माने थाजोब्बाय आरोना जायगायानो जालाबा गफंजोबनाय आयौ नै मैया बे खोरखिखौ फुरा माने हादों आरोना मेसिनजोंहाय एकदम गोर आयौ बिदि असान्थिनि थाखायनो ब्लग भिडिअ बानायाखै आं लोगोफोर गफंजोबखादों ओरैबायदि ओमफ्राय लोगोफोर नै माब्लानो टाइमा 12था जालायबाय आरोना माने मामि फिसाया स्कुल गबाय थ' बिफाया मिस्ट्रिफोरनि साइकेलखौ लानानै फिसाजोखौ लानानै फैबाय आरोना माने सिगाङावहाय साइकेलखौ गाखोनो लाजिदबदोंमोन आरोहाय ओमफ्राय उनावहाय मोजां मोनलांबाय आरोना लोगोफोर थगायजालायबाय एसे माइरं लादों आरोना मोनाबिलि जाबाय नालाय ग्रो जादो दे एकदम लोगोफोर नैबे दाउला हायथाया आरोना बियो मैया माने सानसेथ' नङा माने दाबायदिबा आरो मोनाबिलि टाइमाव बियो गलांदों ओमफ्राय रावबो उदिस लायासै माने खेल लायासै आरोना रावबो ओमफ्राय जेब्ला मोनायो होमब्ला नैबे मासेखौल' नुबाय थाबाय आं बै मासेखौल' नुबाय थाबाय ओमफ्राय दाना मोना जाथारबायहाय एकदम 6था जाबाय ओमफ्राय दाना जेराव गावसोरो माने आदार बा एम्फौ एनला जाहोयो बेवहायनो दंमोन आरोना बियो ओमफ्राय लोगोफोर मोनाथारबाय नालाय होनानै लाबोनो होननानैहाय होदोंमोन आरोना ओमफ्राय गैया फैयासै एब्रेनानै थाबाय ओमफ्राय खोमसिबो जाबाय होबाय थानोबो हायासै आरोना हरसे माने बियो बैसां सिङावनो थाबाय आरोना माने बैसाङाबो बायगुलायबायहाय बैसां सायाव गनजों सिगि आरोना ओमफ्राय गासैबो बेन्दों बेनला गाहायाव गोग्लैजोब्बायना बेयावनो गुदुं उन्दुना थादों आरो बेयो हरसेया ओमफ्राय मोनायाव सिमां नुगुलायबाय आं लोगोफोर एकदम ओमफ्राय नैबे आरो नैबे दाउलाया फुङाव गेसेरबाय नालाय बै दाउला मासेया ओमफ्राय गावहाबो गेसेरफाबाय आरोना बियो ओमफ्राय सानैबो बे गेसेरफायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दाना एकदम खोनाफा माफा मोनबाय आरोना आङो दुबफुं सिखारबाय फुङावनो फार्स्टयावनो सिखारनानैहाय आङो नायहैबाय आरोना आङो बेखौ ओमफ्राय नुबाय ओमफ्राय जे जायगायाव बियो गेसेरदों बे वाल दङ नालाय बे वाल खाथियावनो बेबो थानानै गेसेरफाबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय फिसालाखौ फोजाबाय आं फिसालाजों आंजोंहाय होनानै लाबोबाय आरो गेटखौ खेंनानै दोनखाबाय होनानै लानानै फैबाय जारलाहाय दाउ लाबाबो बिराद जारला लोगोफोर टाउनाव माने गेट बारलांबाथाय उसुबिदाथार आरोना ओमफ्रायो खनबैसेखौ मालायनाव नायहैनो नङा होमबा ओंखायनो दे जादो दे जाखादो मोनाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैबो मोनानानैसो लालायबाय आरोना आङो भिडिअखौहाय ओमफ्राय खामानिया आवगायदों आरोना ओमफ्राय जोंना बे खामसालियाहाय गाहायमोन नालाय ओमफ्राय नै एसे फोजौदेरबाय आरोना लोगोफोर नैबेवहाय बानायसिगोन रेडि खालामबाय बे खामसालिखौ फोजौबाय ओमफ्राय बैथ' बिथि थिखोनाया थिखोखांबाय बेसेबां जासिगोन आरो बिथिया गोजौ ओमफ्राय माने दा बेखौ राबासो माने बेवहाय इथा
गाथिनि खालामबावसिगोन आरोना ओमफ्राय नायदो नै लोगोफोर नैबे जोंनि सिगांनि फुराना खामसालि बेवहाय माबा वाल होबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट मर्निंआवसो लालायबाय आरोना आं भिडिअखौहाय दे जादो सान्थि जा सान्थि बे जादो आरे गिदों मानो जानाय समाव बिदि खालामखो नोंलाय जादो बे हायथायानो खेबनो नागिरो गावल' जानांगौ बायदि मासे गोमोन नोंसोरलाय आंजोंलाय ओइ वादे सौग्रावलाय लांसैसोमोन मबाइलावनो बे जादो जि गोथाव जाबायहाय नोंसोरो फुङावल' सान्थि लोगोफोर टाइम जाबाथाय असान्थि होननायनि खामानिनि थाखाय आरोना बेफोर माला स्रां जाबावगोन माला हाबावगोन बेखौल' सिन्थासै आं मानो होसोलायबाय थाखो नोंसोरलाय मानो होसोलायबाय थाखो बोथोरानो सानफ्रामबो बिदिनो आरोना लोगोफोर दिनैबा आरो सान्दुं फैगोन ना फैया जाखो सरस्वती फुजा बायबासो स्रां जासिगोन नामा माने सान्दुं दुंसिगोन नामा गोरायै दा गुसुआनो सानफ्रामबो मोजां सान्दुं गैया आरोना लोगोफोर मासेया गावनि महरखौ नुदों आरोना बै आयनायाव नायनाय इलाय ओंखायनोथ' बेयावनो हाबफैफिनबावदों बियो नुबाय दा इलाय गावनि महरखौ नुदों आरोना बै खोरखिनि आयनायावहाय जारलाहाय दाउआबो ओमफ्राय मानो आयना नायबाय थानांगौ जाखो नोंलाय थांलाय फैलायलाय हो मानो आयना नायबाय थानांगौ इलाय जारलाहाय जाया गोसोथारबायहाय सोरांबायहाय सोरां मारबाय ओंखायनो आदार मोनजाबाय ओंखार गेसेर बावसिगोनसो नामा बेलाय ओमफ्राय दासो आदार जाखांबाय ओमफ्राय नै मा खामानि मावखो बिसोरथ' मोजां खामानि मावना होआसै आंनो बिसोरो र' बोरैबा बैथिं थांदो ओंखारदो नायलाय बिसोरनि खामानि मावनाया रथं खालामजोब्बाय आरो नै माबोरै बिलाइखौ जाजोब्बाय लोगोफोर नै नांला होसोनांला गिगोन बे समावनो फैना होलायबाय आरोना नै बाला माने ट्रेक्टरजों रोगाजेनबाय बालाखौ बाला खोजेनबाय जोंना नै बाला गारखाबाय माथो नुबाय माबैसे ए बिमाखौबो लाबोदो मामि लोगोफोर ओमफ्राय जे जायगायाव दाउआ हरसे थादों नैबे जायगायाव माने मासे मावजि आरोना नैबेलाय मावजिया माने गावनि फिसाया गाहायाव दं थ' बेखौ थिखोनानै बै जोंनिथिं लांनो नाजाबाय थादों आरोना ओमफ्राय जोंना सारा नुबायनो माने खननै गोग्लैबाय मावजि फिसाया थ' फिसाजोआबो नुनायखाय माने बिफाया नायनो फैबाय आरोना दुखु मोनखो ना माखो होननानै अब्ला नोंथांमोना नायलां खनलाय औ बैयावनो दोननो लांनो नागिरदों बियो साइसा मेवनो खनलाय फिसाखौ खनदोबा आयो दे
हमबाय आयै फिसाया माइनावा मोनमारबायहाय जि मावजि मोजां मोनो बे थ' गाइखेर होनसै गाइखेर गाइखेर गैया दा लाबोबासो मोनगोन देलाय मा नायनो आयै मिउ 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 गोजांबाय मावजि थ' होसो जागोन जि साइज आंहालाय गोलैनायखौ जेबो मोनबावासै माबायदि मानसि थ' ओइ बारा खुगा खाथियाव लानाङा दं बैयाव थ' गोजांबाय अबा जायगा फसायदोंमोन खोमा बिमाया गोजांबाय अन्थाव बाथावनो बिल्लि औ मा दोनगोन मा आयै मिउ बिल्लि ने बिल्लि दोना मा नाम दोनबावगोन हिनजावनाव हौवा बेबा आयै गाइखेर दौनांगोन अन्थाव बाथाव लोगोफोर बोरैबा माने बिफाया नुसनबाय माने बिमाया माने बे फिसाखौ गोजौआव वाल बारखोनानै लांनो नागिरदोंमोन आरोना जोंनि माबायाव मा होनो बाथरुम गोजौआव आरोखि ओमफ्राय दा बिफाया नुहुरबाय खिन्थाबाय माने खननै गोग्लैदों आरोना माने खननै लांनो ट्राइ खालामबाय थादोंमोन ओमफ्राय गोग्लैबाय बेयाव लानानै फैबाय आंथ' मिथिखाया फिफा फिसा जाने गाइखेर गैथ'आ होनदों नालाय अन्थाव बाथावनो नै कालारा मोजांथार वाइटखौ मोजां मोनथारो आं कालारखौ पारमिसन मोनबाय नै मामि थाव ए बिदि दा खालाम दावखा आस्कुट गैया बेनाव आस्कुट दं आयै मिथिला गैला बावजोबसिगोन लेखा फरायनांगौ ना मानांगौ बावजोबसिगोनथ' बियो थादो मेथाइ होगोन जानो रोंबा दोनदो आयै उदै बुंनाय थाबलाबायखायो नुवाखै देदे सिङाव दोनाखै ओइ मामि बेखौ इउज खालामा नोंनि गस्ला बोराय दंलाबायो मावजि फिसिनो पेरट फिसिनो सैमा फिसिनो मोनमारबायहाय दिनै लोगोफोर दिनै 7:30निफ्रायनो स्टार्ट ओरैबायदि माने मा होनो दख'ना गानग्राफोरा बिदिनो आरोना सोरहाबा न' गोदान लुदोंबा बबाव बाला अन्थाइ गारनो खबर लायो आरोना बिसोरो मैयानो खबर लाफैबाय ओमफ्राय फुङावनो खारबोबाय आरोना रायलायनो ओमफ्राय बाला लाबोग्राजोंबो कन्टेक्ट खालाम बिसोरो ओमफ्राय दा बालाखौ लाबोबाय ओमफ्राय बिसोरो गारगासिनो दं आरोना नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय दा नै आङो साहानि थाखाय माबा खालामगासिनो दं आरोना बिसोरो बाला गारग्राफोरा 6 जन ओमफ्राय मिस्ट्रिफोर फैबाय 2 सफैग्रोबाय बिसोरनो होफानोसै आरो आङो गासै 8 जन ओमफ्राय आंनि मेजर साहाबनोबो लाफाबाय आरो ओमफ्राय आं लुनोसै साहायाथ' जाखाबाय नै रेडि खालामबाय आरोना आं गाइखेर बहा मोनबाय थानो लोगोफोर फुङावथ' गाइखेर मोना ओंखायनो आङो लाल साहा बानायबाय आरो लाल साहाबाबो गोथावथार आरोना सिनिखौ गोदै खालामबाय हाइजें गलमरिस ओमफ्राय एलान्सि होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिसोरनो जाग्रा गैलायला आरोना बिसोरनो जाग्रा गैलायला दा जाग्राया गैया दाहाय लायबासो जासिगोन आरोना ओरैनो जि गोथाव जाखाबाय कालाराबो जि मोजां जाबायना ओमफ्राय लोगोफोर एकदम जा मावजिखौथ' अनथावथाव मोननानै बिफायाबो फिसिनो पारमिसन होबाय आरोना फिसाजोआथ' सिगांनिफ्रायनो फिसिनो आरोना मावजिबाबो सैमाबाबो पेरटबाबो बुंगासिनोखा ओमफ्राय दा गाइखेर होनांसिगोन उन्दैसो नालाय लोगोफोर ओमफ्राय एकदम मावजिनि खाथियावनो टुलखौ लानानै लेखा फरायनो नागिरदोंमोन ओरैबायदि ओमफ्राय फुडमेट खोबनानै दोनबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय मावजियाबो बुन्दि पिंकि दोनसैनो मालाय साहा लोंगोन ना मानों थै मावजिनो साहा होआ गाइखेर खालामनो आं बोरै गाइखेर खालामनांगौ जाखो गाइखेरखौ दा लाबोबासो फुदुंना होगोन आङो लोगोफोर नै आङो साहाखौ लुनानै लाबाय ओमफ्राय ओरै खापसे आग्लायबाय दा मामि फिसाजों आंजों लोंनोसै ओमफ्राय नै लेखा फरायनाया बे टुलखौनो बैयाव मावजि दोननाय जायगायाव लानानै माने फरायहैनोसैमोन आरो लेखाखौ ओरैबायदि हेपि मामि नोङो मा
जाखो आंनि थाखाय नै बेलाय मा जाखो बेजों सिं जादों अबेजों बेजों ए मानो थिखोनायखौनो थिखोना लाना थांदों लोगोफोर थिखोनो हाया थिखोना लानानै थांबाय ओरै बे रुमा लेथ्रा आरो लोगोफोर ओंखायनो बे किटचेनावनो दोनफैजोबनांबाय गासिबो बुस्थुफोरखौ दे फरायदाय दे दा साहा हैनोसै लोगोफोर साइडआव रेडि जाखाबाय हायबाखाय गस्ला फिनदों नै जा मावजि फिसानो बिफाया पिंकिनो गस्ला गानहोबाय ए माने गिसियाव मामि थाबाया गिसियाव थाबाया नुबायना लोगोफोर होंगो दोंगो फुंनिफ्रायनो आरोना आरो ट्रेक्टरजों बाला लाबोबाय ओरै आरो बाला रोगाग्राफ्रा रोगागासिनो दं आरो न'आव मिस्ट्रिफ्राबो नै प्लास्टारनि थाखाय एकदम सिमेन्ट रोगागासिनो आरो लोगोफोर जाय बोरै मावलागासिनो गावबा गावनि खामानिखौ थ' नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय लोगोफोर दिनै साहा फुदुंनायानो 4 टाइम्स जाबाय आरोना लोगोफोर खनब्रै जाबाय साहा फुदुंनाया ओमफ्राय न' बानायग्राफ्रा 6 जन ओमफ्राय बिसोरो 7 जन गासै 13 जन लोगोफोर फुरा माने फार्स्टआव जोङो बोराय बुरै सानैजों जों साहा लोंबाय आरो सेकेन्डआव बिसोरो फुङावनो फैनाय नालाय रोगाग्राफोरनो फुदुंलायबाय ओमफ्राय बिसोरनो होनाय लोगो लोगो आरो बै न' मिस्ट्रिफ्राबो ग्रोब सौफैलायबाय आरोना लोगोफोर आरो बेनि उनावहाय आदा आलासि आरोना आदा आलासिनोबो आरो फुदुंनानै होलायबाय आरोना खनब्रै जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा एकदम हुलुस थुलुस खामानि मावनाय अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय दा आङो संगासिनो दं आरोना लोगोफोर खिन्थालायबाय थाला संनायखौ ओमफ्राय फिसाजोआथ' बे मावजिनि न' बानायगासिनो लोगोफोर माथो होनबावनो नायनोसै फिनाय जायो ना फिनाय जाया ओमफ्राय सानदोंमोन आरोना गोनो गोथो गथ'फोर गोनाङाव एसे बोरैबाबो मोनलायलाङो खोमोन इरि गुयो बे खोमोनफोरखौनो साननांगौ जायो आरो आसिगुर अनेक ना खुदै आसिगुर खोमोन बेफोरनो आरोना मानसिनि थाखाय प्रब्लेमा नायनोसै मा जायो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय बयनिसिमबो